उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सामलायनायाव खुंजानाय बाथि टेलेन्ट सार्च एग्जामनि दिनै 30 अक्ट'बर 2019 मायथाइनि फुंबिलिनि 9 बाजियाव थांनाय 29 सेप्तेम्बराव जालांनाय एग्जामनि रिजाल्टखौ दिनै डिक्लेयार खालामनो थाखाय लादों। दा बेवहाय बे टेलेन्ट सार्च एग्जामाव मोनथाम इमि सेक्सननि मोनथाम थाखोआव बे टेलेन्ट सार्चखौ लानाय जादों। क्लास 6, 7, 8 दा बेवहाय जोङो स्टुडेन्ट हिसाबै मोननो हादोंमोन एग्जाम होगिरि बिथांमोनखौ गासै 4621 सा फरायसाफोरखौ जोङो बेवहाय मोननो हादों। आरो बेयाव एग्जामा गासै 31 दा सेन्टाराव एग्जाम सेन्टाराव बियो खुंजादोंमोन। दा जायफोर बे एग्जामाव टप 3 मासिखौ आवग्रिनो हाबाय दा बिथांमोनखौ गिबियावनो बे टेलेन्ट सार्च सामलाय आफादनि जानानै चेयारमेन जानानै आरो दैदेनगिरि बा मेम्बार बिथांमोननि जानानै जायफोर टप 3 मासिखौ आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ गिबियावनो साबायखर बावग्रोबाय। आरो बै एग्जामाव जायफोर टप 3 मासिखौ आवग्रिनो हायाखै आरो जायफोर बे एग्जामाव एपियार जाबाय फरायसुला-फरायसुलि बिथांमोनखौबो बे टेलेन्ट सार्च आनजादनि बर्डनि जानानै गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। आरो बे एग्जामखौ जाफुंसार होनायाव जायफोर एग्जाम सेन्टारफोराव बाहागो लानानै एबा एग्जामखौ दैदेननायाव जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजां रोखोमै जाफुंसार होनायनि थाखाय मोनफ्रोमबो दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ आङो बर्डनि जानानै गिबियावनो साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा बे समाव जि एग्जामाव जिरायनानै जायफोर टप 3 मासिखौ आवग्रिनो हाबाय बिनि रिजाल्टखौ बे समाव डिक्लेयार होनो थाखाय जों आखायाव लादों। क्लास 6आव सेथि मासिखौ आवग्रिनो हादोंमोन धियान बड'सा, स्कुला जाबाय UN एकाडेमि टंला। टटेल मार्कआ दंमोन 100, बिनि मादाव 83% बिथाङा मोननो हादों। आरो सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों मिस अन्जु बर', स्कुला जाबाय UN एकाडेमि खाग्राबारि। बिथाङा मोननो हादों 79%। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों धोरोमसा मुसाहारि, स्कुला जाबाय UN एकाडेमि अरां। बिथाङा मोननो हादों 78%। आरो क्लास 7आव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों श्री कौशिक बर', स्कुला जाबाय सानजोरां हाइ स्कुल। बिथाङा मोननो हादों टटेल मार्क 100नि मादाव 88%। आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों पेनस्टार ब्रह्म, स्कुला जाबाय UN एकाडेमि रौता। आरो बिथाङा मोननो हादों 86%। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों मिस देबिका बसुमतारी, स्कुला जाबाय UN एकाडेमि खैराबारि। आरो बिथाङा मोननो हादों 85%। आरो क्लास 8आव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों श्री मृदुल बर', स्कुला जाबाय अलंबार हाइ स्कुल। टटेल मार्कआ 100नि मादाव 93% मोननो हादों। सेकेन्ड पजिशनखौ मोननो हादों श्री मनदीप बर', स्कुला जाबाय UN एकाडेमि खैराबारि। टटेल मोननो हादों बिथाङा 83%। सेकेन्ड पजिशनखौ सानै मोननो हादों, सासेया जाबाय श्री बिप्लब बर', स्कुला जाबाय UN एकाडेमि खैराबारि। बिथाङाबो मोननो हादों 83%। आरो थामथि मासिखौ सानै फरायसुला फरायसुलि बिथांमोना आवग्रिनो हादों।
थामथि मासियाव दङ मिस प्रियांका दैमारि स्कुला जाबाय UN एकाडेमि खैराबारि पार्सेन्टखौ मोननो हादों 78%। आरो सासेबाव थामथि मासियाव गोलैनो हादों श्री दिपजय बर' स्कुला जाबाय UN एकाडेमि खैराबारि बिथाङाबो मोननो हादों 78%। उदालगुरि जिल्ला एबसुजों खुंजानाय 2019 मायथाइनि टेलेन्ट सार्चनि जिहेतु इमि सेक्सनाव मोनथाम थाखोआव टेलेन्ट सार्चखौ लानाय जादोंमोन बिनि रिजाल्टखौ दिनै फोसावनाय जाबाय एबा डिक्लेयार खालामनाय जाबाय। दा बियो मोनबा आयदायाव बेखौ एग्जामखौ लानाय जादोंमोन। टोटेल मार्कआ जाबाय 100 आरो मोनसे साबजेक्टआव 20 मार्क होनानै बे एग्जामखौ लानाय जादों। इंलिश, जेनेरेल साइन्स, मेथ्स, GK आरो ससियेल साइन्स बेखिनि मोनबा साबजेक्टआव एग्जामखौ लानाय जादोंमोन। टोटेल मार्कआ 100। 2019 मायथाइनि 5थि खेब टेलेन्ट सार्च एग्जामाव जायफोर APR जाबाय बिथांमोनखौ जोङो बर्डनि जानानै एग्जाम बर्डनि जानानै बयखौबो साबायखर बावहरनाय थाबाय आरो आसा खालामदों बे 5थि खेब टेलेन्ट सार्चआव जिखिनि फरायसुला फरायसुलिफोरा एग्जाम होनो थाखाय बाहागो लाबाय आरो फैबाय थानाय समावबो जाहाथे बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना टेलेन्ट सार्च होनो थाखाय बयबो रेडि जायो आरो जाहाथे गोसो गुदुं जानानै फैबाय थानाय समावबो बे एग्जामाव बाहागो लागोन होननानै आङो बर्डनि जानानै आसा खालामनाय थाबाय। आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानैबो जोङो बयबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ फैबाय थानाय बोसोरफोरावबो जाहाथे एग्जामाव APR जायो बेखौ बयबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। जाय फरायसा बिथांमोना दिनै उदालगुरि जिल्ला एबसुजों खुंजानाय 5थि खेबनि रोंगौथि सायख' आनजादाव टप 3 मासि आवग्रिनो हाबाय बिथां फरायसामोनखौ साफ्रोमखौ आङो उदालगुरि जिल्ला एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि लोगोसे रोंगौथि सायख' आनजादनि सासे एग्जाम कन्ट्रलार हिसाबै आङो साफ्रोमखौ आङो गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय आरो जाय बिथांमोना बे टप 3 मासि आवग्रिनो हायाखै बिथांमोनाबो जाहाथे गोसोखौ नार्भास खालामनो नाङा। फैबाय थानाय आनजादाव जिहेतु फैबाय थानाय समफोरावबो सेन्ट्रेल बा डिस्ट्रिक्टनि खुंजानाय मिरु बा डिस्ट्रिक्ट टेलेन्ट सार्च आनजादखौ जिरायबावनो हागोन बेयाव नार्भास जानांगौ होननानै खोथा गैया। आं बिथांमोनखौ आं खावलायदों गोसोखौ साहस खालामनाय आरो फिन नाजाफिननो थाखाय आङो खावलायगोन। जों बर' बिजोंखौ फोथांनांगौब्ला जोङो गमामायैनो बा बर' रावखौ फोथांनांगौब्ला जोङो बर' बिजोंनि फरायसालिफोराव जोंनि दिथागिरि बिथांमोना गावनि फिसाजो फिसालाफोरखौ फरायहोनांगोन अब्लासो जोंनि रावा थांनानै थागोन। मानो होननानै बुङोब्ला गोसोनि बाथ्राखौ साननाय हनायखौ जोङो गोरलै गेबेङै गोरोन्थि गैयाजासे जोङो गावनि बिमानि रावजोंसो जोङो फोरमायनो हायो मालाबाबो जों गुबुननि रावजों हाया। दा बेखायनो बुहुमा गनायो जे बयनिख्रुइबो बिमा रावखौनो देरसिन राव हिसाबै दिनै गनायदों। दा बेबायदियैनो जोंनि जे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय माखासे बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जोंहा भेन्सार अबस्थायावनो दङ। दा बहाबा प्रभिन्सियेलाइज स्कुल नाथाय बेवहाय फोरोंगिरि गैया थोजासे रोखोमनि फोरोंगिरि गैया थोजासे रोखोम जोंना लेखा बिजाब सम मथे सफैया। दा बेबायदि माखासे जेंना दङ। दा बेखौहाय जोंनि आसाम सरकार बा BTC सरकारा जोंखौ एसे बिहारि नोजोरजों नायनाय बायदि जोङो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दिनैसिमबो प्रभिन्सियेलाइज जायाखै। जेरैबायदि जोङो नोंथांमोननो जों फोरमायनो हागोन बे निउसनि गेजेरजोंनो फोरमायनो आं नागिरदों जे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङावहाय जोङो सार्भे खालामनानै मोनदों जे गुदि फरायसालियाव गासै जोंहा 74 फरायसालिया दिनैसिमबो भेन्सार अबस्थायाव दङ आरो बिथांमोननि फरायसालिफोरनि जे इस्टाब्लिशमेन्ट जागायनायखौ जुदि जों नायोब्ला 1990, 85, 1982, 1981 बे समाव बांसिन माने इस्टाब्लिश जानाय फरायसालिफ्रानो दिनैसिमबो भेन्सार अबस्थायाव दङ। आरो एमइ सेक्सनावबो बर' बिजोंनि एमइ सेक्सनाव एमइ स्कुलफ्रावबो गासै जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव गं 19 फरायसालिया दिनैसिमबो भेन्सार अबस्थायाव दङ। हाइ स्कुलाव गासै 30 फरायसालिया दिनै बर' बिजोंनि हाइ स्कुल फरायसालियाबो माने भेन्सार अबस्थायावनो दङ। गासै जों
LP ME आरो हाई सेक्सननि बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ जुदि जों नायोब्ला गासै 123 फरायसालिया दिनैसिमबो भेन्सार अबस्थायाव दङ। दा बेबायदि जोंनि बर' बिजोङा बेबायदि भेन्सार अबस्थायावनो जुदि थाबाय थायोब्ला बर' बिजोंनि फरायसालिफ्रा जुदि भेन्सार अबस्थायावनो थाबाय थायोब्ला हयथ' फैबाय थानाय समाव जों जे जोंनि बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो माखासे जोंहा माने जेंना फैगोन जोङो बेखौ दाथि जोङो हमदांनो हायो। मानो होननानै बुङोब्ला फैबाय थानाय समाव आरो निउ एडुकेसन पलिसि फैनायनि बाथ्रा जुदि बे लागु जायोबा माबायदि जागोन बेनिबो बाथ्राखौ जों साननांगौ जानानै फैदों मानोना गिख्रंथाव। दा बेखायनो थाबैनो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायगोन जे BTC सरकार बा आसाम सरकार थाबैनो जोंनि जि बर' बिजोंनि फरायसालिफोर भेन्सार अबस्थायाव दङ बे भेन्सार फरायसालिफोरखौ थाबैनो प्राइभेटाइज खालामनायनि थाखाय खामानि मावनांगोन बा खालामनानै होनांगोन। आरो बेनि बादैबो जोंहा जोंनि उदालगुरि जिल्लायाव गं 12 कलेजफोर दङ जेरै जुनियर आरो डिग्री कलेज। जुनियर कलेज हिसाबै जोंहा भेन्सार कलेज हिसाबै गासै गं 6 जुनियर कलेजआ भेन्सार जानानै दङ आरो गं 6 गासै गं 6 माने डिग्री कलेजआ भेन्सार अबस्थायाव दङ गासै 12। टटेल जोंनियाव 135 फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ दिनैसिमबो बे 2019 सिम। आरो बेनिफ्राय जों जे बुंबाय थादों जे जोंनो फोरोंगिरि थिसननांगौ थोजासे रोखोमनि जोंनाव फोरोंगिरि गैया। जिखिनि बर' मिडियाम बर' LP ME हाई स्कुल बे बर' बिजोंनि फरायसालिफ्रावबो माखासे रोखोमनि माने माखासे फरायसालियाव दिनैसिमबो सिंगल टिचार बा जिर' टिचार जानानै दङ। दा जोङो 2019 नि सेन्सास मथे जोंनियाव जिहेतु मोनथाम ब्लक दङ माजबाद उदालगुरि आरो खैराबारि बे मोनथाम ब्लकनि जोङो DO सार बिथांमोनखौ लोगो हमनानै जोङो माखासे डाटाखौ जों बुथुमनानै लादोंमोन आरो जोंबो फिजिकेलि दर टु दर थांनानै फरायसालि नायगिदिंनानै जों मोननाय डाटाखौ आं बे समावहाय आं फोरमायनो नागिरदों जे जोंनियाव बर' बिजोंनि LP स्कुलाव दिनैसिम 130निबो बारा माने बर' बिजोंनि फरायसालिफोराव माने भेकेन्सि पस्टफोर दङ। नाथाय दिनैनि समावबो टेट पास जानानै क्वालिफाइड जानाय बिजाथि बिथांमोना दिनैसिम माने रेगुलार एपइन्टमेन्ट मोनाखै। दा बर' बिजोंनि जि फरायसालिफोराव जिहेतु भेकेन्सिस थानाय बे भेकेन्सिस फरायसालिफोरावबो माने टिचार एपइन्ट दिनैसिमबो होआखै। 130निबो बारा LP स्कुलावनो दङ। दा बे हिसाबै बेखिनि जि टिचार लेकिंस जाना दङ बा आंखाल जानाय दङ भेकेन्सि दङ बे भेकेन्सिस पस्टफोरखौ थाबैनो थिसननो थाखाय आं बे समावहाय आसाम सरकार बा BTC सरकारखौ आङो बे समाव आङो गुरै खावलायदों। आरो थाबैनो जुदि थिसननानै होआ अब्ला जोङो बेनि थाखाय जोङो माखासे जोङो हयथ' आन्दलनखौ जों खालामनो गोनां बाध्य जागोन। गिबियावनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि 5थि टेलेन्ट सार्च एग्जाम थांनाय 29 सेप्तेम्बराव खुंदोंमोन। बिनिनो जि रिजाल्ट बेखौ फोसावखानाय बायदियै दिनै 30 अक्ट'बर बेवहाय जों टेलेन्ट सार्च एग्जाम बर्डनि मानगोनां आफादगिरिनि गेजेरजों चेयारमेननि गेजेरजों जों दिनै फोसावबाय। दा बेवहाय थाखो मोनथाम थाखो 6 थाखो 7 आरो थाखो 8नि जाय फरायसुलि बिथांमोना टप 3 मासिखौ माने मोननो हाबाय बिथांमोननिसिम जों जिल्ला आफादनिफ्राय जों कंग्रेचुलेसन जासिबाय। लोगोसे बिथांमोनखौ जों बरायबाय आरो बिथांमोननि ब्राइट फिउचारखौ जों आसा खालामबाय। जोंनि गसाइनियाव आर'ज गाबनाय थाबाय। लोगोसे जों बे आनजादखौहाय खुंनायाव जाय माने सोलोंथाइ बिफान उदालगुरि जिल्लानि लोगोसे टेलेन्ट सार्च एग्जामिनेसन बर्डनि साफ्रोमबो मेम्बारनिसिमबो आं कंग्रेचुलेसन जासिगोन। बिथांमोननि नांथाब नाजानायाव दिनै जों साक्सेसफुलि एग्जाम जों लिरनाय समनिफ्राय लानानै दिनै जि रिजाल्ट डिक्लेरेसन खालामबाय दिनैसिमहालागै बिथांमोननि नांथाब नाजानायाव जों बेखिनि साक्सेसआ जादों। बेखायनो बिथांमोन बयनिसिमबो आङो कंग्रेचुलेसन्स आं जासिगोन। दा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि टेलेन्ट सार्च एग्जाम जों
पातिदों बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि जाय फरायसुला फरायसुलिफोर बिथांमोना इयुननि समाव जेब्ला माने कम्पिटिटिभ एग्जामफोर होगोन बै समाव जिबायदि कुइसन्सफोरजों बिथांमोना सम्मुखीन जागोन दा बे कुइसन्सफोरजों कम्पिटिटिभ एग्जामनि जि कुइसन्सफोर बेफोरजों जाहाथे दानिफ्रायनो एसे आखा फाखा जानानै थायो मोनसे एक्सपिरियेन्सखौ जाहाथे नैबे एम इ स्कुल लेभेलनिफ्रायनो माने बिथांमोना मोनखालाङो दा नैबेखौ थांखि खालामनानै जोङो बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ फाथिनाय जादों आरो जोंनि बे टेलेन्ट सार्च एग्जामनि जिफोर कुइसन्सफोर बे कुइसन्सफोरा कमप्लिटलि कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिबायदि माने सोंथिफोरा फैयो कुइसनफोरा फैयो बेबायदि बे पेटार्नाव जों होनाय जादों गतिके आं आसा खालामदों जाय फरायसुला फरायसुलिफ्रा जोंनि बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ एपियार खालामदों बिथांमोना फिउचाराव जेब्ला कम्पिटिटिभ एग्जामखौ होनो थांगोन बै समाव कुइसनखौ नुनानै खुनु रावबो गोनो गोथो बेबायदि मोनसे थासारिया बिथांमोननियाव फैनाय नङा खारन जों क्लास 6निफ्रायनो लानानै बिथांमोननो बे मोनसे एक्सपिरियेन्सखौ दिनै होदों गतिके आं खनसेबाव आरो जायफोरा बे एग्जामखौ एपियार खालामबाय 4,621 फरायसुला फरायसुलि बिथांमोना बे एग्जामखौ एपियार खालामदों देग्लाय बिथांमोन बयखौबो आं साबायखर बावगोन आरो फैबाय थानाय समाव आं आसा खालामदों जिहेतु गोबां आरोबाव फरायसुला फरायसुलिफोर थाबावबाय जायफोरा बे माने टेलेन्ट सार्च एग्जामखौ देग्लाय एपियार खालामाखै आरो जोंनि गार्जेन्सफ्राबो बधय माने खोब बिदि अबगत नङा बेखायनो आं नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि आं बेखौनो खावलायगोन जाहाथे जोंनि गार्जेन्सफ्राबो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि टेलेन्ट सार्च एग्जाम फैबाय थानाय बोसोरफोराव बे एग्जामखौ जाहाथे गावबा गाव गथ'फोरखौ एपियार खालामनो एसे माने उत्साह खालामो आरो बिथांमोना लाबोयो बिथांमोननि ब्राइट फिउचारखौ नोजोर होनानै आं बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि आं खावलायगोन बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 23 अक्ट'बराव अलरेडि मोनसे प्रेस रिलिज होबाय जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबैबो बिथांमोननि जि थांखि दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि लानानै प्रेस रिलिज होबाय जों बेयावनो बिथांमोनजोंनो मदद होनानै जों बुंगोन जे बिनि सायाव खोब गोनो गोथो जानो गोनां बेबायदि गैया जिहेतु बिजों थायोब्लासो जों हारिया थांनानै थागोन गतिके बेवहाय माने बहाबा क्लास 8सिमल' जों माने बर' बिजोंखौ लाबोनानै माने बिथिं 10, 11, 12 बिथिं माने इंलिसखौ जों माने इन्ट्रडिउस खालामगोन बेखौ जों मालाबाबो गनायनाय नङा आरो बेबायदि जों कुनु दिना जाहोनाय नङा आं बेखौ नोंथांमोननि चेनेलनि जुगेदि फोरमायबाय बर' बिजोंखौ जि माने सरकारनिफ्राय मोनसे बिथोन फैबाय मोनसे पलिसि फैबाय जे क्लास 12सिम माने लानानै थांनांगौ क्लास 12सिम फरायहोनायनि मोनसे जि हुजुगखौ जों मोनबाय दा बे हुजुगखौ जों नागारनो नाङा बेखायनो बिटिसि खुंथायनि जायफोर दङ बिथांमोननिसिम खावलायगोन जाहाथे माने बेयाव गोनो गोथो खालामालाबासिनो जि मोनसे आसाम सरकारनिफ्राय डेटा बिहरबाय बे डेटाखौ जाहाथे थाबैनो हरो आरो जों बे मोनसे खाबुखौ जाहाथे जों बे समावनो लायो आरो बेयावहाय सोरबा माने टिचार एपइन्ट खालामनांगौ मा खालामनांगौ बेखौ माने खोब बिटिसिआथ' लानोबो नाङा लानो गोनांबो गैया बिनि बार्डेनखौ मोनफ्रोमबो बार्डेनाखौ स्टेट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ लागोन गतिके बेखौ खोब माने बांद्राय सानबाय थायालाबासिनो थोंजोङै जिखिनि प्रप'जेलखौ माने बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जिखिनि डेटाखौ बिदों बेखिनिखौ थाबैनो हरनांगौ जों दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आरो दिनैनि जि 5थि टेलेन्ट सार्च एग्जामनि जि रिजाल्ट डिक्लेयार खालामनायजों लोगोसे आं बेखिनिखौनो खावलायबाय